दा बे बुलायलायनायखौनो एसे नोंथांमोननो दिक्काखौ आङो खिथाना होयो आरोखि होमबा हखायनोसै गोरोन्थि जायोबा निमाहा बिबाय गावबागाव गामिनि गेलेगिरि बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय बारखाबायसो गोजोननाय थाबाय सानैसो रोजा रोजा साबायखर दा बे समाव जों लेङाइ आफादगिरि सारखौ थांफानो थाखाय गुरै खावलायहरबाय स्ल'गान होनांगोन रायजोफोर दिनै 20 एप्रिल फुंनि समाव खोलागंगिया रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव मावफुंनाय आरो आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे मासिगिरिजों लोगोसे श्री हाकिम बसुमतारी सारा बेखेवगोन बिनि थाखाय सिगांग्रो सिनायथिजों लोगोसे खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय आं गुरैयै खावलायबाय गोजोननाय थाबाय हास'खांनाय लोगो लोगो आखाइ खबनानै होनो थाखाय खावलायदों जाथारबायमोन एसे दावखोबावबानो आफसोस थाबाय आगानसिमानो मोनहैबायमोन आरो दहाय खावलायखानाय लागाय पासस' थाबायनांगौ
Excellent. Main number Mohendra Puni Raja Raja akhir khubani ho. गय बिगुराव लाथारनांगौ गय बिगुराव माने गय बिगुराव गाखोनानै बिसि बिसिखौ बोनांगौ आरो बे गय बिगुराव बिसि बिसि गाखो होगोन नै बिसोर गाखोसिगोन रेडिखा गय बिगुराव गाखोनानै बोनांगौ आरो बिसि बिसिखौ दा रेडि जाबाय गय बिगुरा रेडि जोबखासै आरो ना मिथिबायना बेनिफ्राय बोनानै बैसिम लांनांगौ बिसुजिरा एसे आगयबाय बिसुजिरा एसे आगयबाय नोंसोर दावखोदो एसे बे सानामा दावखो एसे दावखो सानामा दावखो एसे बास माथो बोनो हाया जाबाय र आसिया र जागायनोसै बयबो हावसा आखाइखौ बयबो मोजाङै नैथि राउन्डनि खेला बियो 3, 2, 1 अरे बेजों लोगोसे खुलुमबाय सारियाव जिरायनाय गाहाय बिजिरगिरि आरो बुंथिगिरि सार आरो गुबुन गुबुन बिबानाव गोलैनाय सार
आंनि मुङा श्री सानस्रिराम ब्रह्म आं 9 थाखोआव फरायो आंनि गामिनि मुङा थाइजौगुरि आंनि फरायसालिनि मुङा हेलगोजौ फरायसालि आं दा बे समाव दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों बे खन्थाइनि मुङानो जाबाय गोरबोनि असमपुरि गोरबोनि असम आरो बे खन्थाइखौ सुजुदोंमोन सोरगोआरि नीलेश्वर ब्रह्म गोरबोनि असमपुरि जोंनि जोनोम होनाय खांनायजोगिरि बिमा असमपुरि मा फोलानो माखौ मा गैया जोंनि बिमाहा जोबनो गैयै माइनावजोगिरि बिमा असमपुरि हाजोनि हाग्रा सिंनि दानाय लुनाय दामनाय खननाय बुंनो हाया मालायनाव गाहाय जेरैबो गोजौनि फारि गोजौ जा गोथौ जा बिमा जोंनि असम जादा अन्थाइ जौवेन गोजावैसै सिनिगिरि सैथोनि फारि बिमा असमपुरि गोजोन्थों लागावबाय नै अखा हानाया मा जाबाय बैसागु फांसना सर्बनाश मा जाखो आयै गाबोन प्रग्राम जानांगौ बन्द खालामदो बन्द खालामथ'दो बन्द लागाव नै बिदि सियारा बैयो बिराद दंमोन दा सिबा मा जानांगौ नंदां नोङो बा माइक्र'बो गैला माबा मोसाखावरि बा दामग्रा देग्रा माखासे एक्सपार्ट मानसिफ्रा कुसुगाव दख'ना एबसुनि हांख्रायनाय बादियै दाखालि रायखंबारियाव माखासे साननि थाखाय हारिमुआरि मावबादा बेयाव खालामनाय जादों जों साना जे बे हारिमुआरि मावबादानि गेजेरजों जोबोद माने मोजाङै पारफेक्ट फोरोंनो हागोन नाथाय बे हारिमुआरि मावबादानि गेजेरजों जोङो मानसिफोरखौ थुलुंगा होनो हायो मानसिफोरखौ बुजिहोनो हायो बैसागुखौ बोरै फालिबोआमोन गोदो बैसागुनि गुबै आखुथाया माबायदि जोङो जोंनि दामग्रा देग्रा दामनाय देनाय जे जोंनि खाम जथा सेरजा सिफुं बेखौ दामनो गोरों मानसिया गोदोनिफ्राय मानसिफ्राल' दामनो
बुंलायलायनायखौनो एसे नोंथांमोननो धिक्कारखौ आङो खिथाना होयो आरोखि होमबा हखायनोसै गोरोन्थि जायोबा निमाहा बिबाय मोसाफादो दे बैसागु बोथोराव बोराबनानै थानो हामा सना मैयानि जालायनाय नांलाय खमलायफोरखौ बावदो सना बै रंजाफानि गोदान बोसोर बै अराय हरनि गोदान बोसोरखौ बैसागु बोथोराव बोराबनानै थानो हामा सना मैयानि जालायनाय नांलाय खमलायफोरखौ बावदो सना बै अराय हरनि गोदान बोसोरखौ बै रंजादिनि गोदान बोसोरजों लागाव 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 बैसागु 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 जाम्बि जाम्बि नोंबो खुदिया खिनाय बायदि उसुङाव नोंबो खिबाय नालाय मोनामब्रुं मोनामब्रां आलासिनो ओंखाम खुरबाय नालाय जाम्बि जाम्बि नोंबो खुदिया खिनाय बायदि उसुङाव नोंबो खिबाय नालाय मोनामब्रुं मोनामब्रां आलासिनो ओंखाम खुरबाय नालाय फंसे सोनाय जाबाय नोंखौ आंलाय सना खानायाव हमनानै बुरुफ्लांबाय जाम्बि जाम्बि नोंबो खुदिया खिनाय बायदि उसुङाव नोंबो खिबाय नालाय मोनामब्रुं मोनामब्रां आलासिनो ओंखाम खुरबाय नालाय फंसे सोनाय जाबाय नोंखौ आंलाय सना खानायाव हमनानै बुरुफ्लांबाय बेफोरखौ गोसोआव लानो नांला आखल आखुखौल' फोसावना बेफोरखौ गोसोआव लानो नांला आखल आखुखौल' फोसावना रंजा रंजा मोसा गोदान बोसोरखौ बराय हरनि गोदान बोसोर दुखु गोजोन रायजो मोनजानायनि इसोरनाव आरज गाबनि गोदान बोसोरखौ बराय हरनि गोदान बोसोर